जुदि बिटिसिआव नायोब्ला UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे कलेज UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे इउनिभारसिटि UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे हस्पिटाल UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया गोदान मोनसे गामिनि दालां एग्जाम्पल आरो रायजो राजाया मिथिगौ बिटिसि ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोना बिपिएफनो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव बिपिएफआ 100% सरकार दागोन बिथांमोनहा प्रभिन्सियलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा एनडिपिफोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा बिथांमोनहा कलेज इउनिभारसिटिखौ सरकारि खालामा बिथांमोनहा सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होआखै बिथांमोनहा बिटिआर रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभारसिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो UPPLनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव एक नाम्बार बेखौ सबबो मिथिगौ दा UPPLनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनसेबो मावनो हायाखै बिटिसिआव जाय बिथांमोना जार्नालिस्ट हिसाबै सान हर एस ए मिडिया हिसाबै खामानि मावदों बिथांमोननो UPPL सरकाराव फैयोब्ला 6 मासनि उनावनो 10 कोटी जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव फैसा होगोन होनदोंमोन दा सों नों बिटिसि ओनसोलनि सोरबा सासे जार्नालिस्टफोरा 10 कोटी फैसाखौ मोनबाय नामा आरो बेबादिनो बहुत मिसा खोथा बुंदों बिथांमोनहा जे आइजोफोरनो 75,000 रां होनायनि वान भट वान जब साफ्रोमबो फरायसाफोरनो साख्रि बाख्रि होगोन होननानै दा नाथाय बिथांमोनहा बेफोर प्रतिश्रुतिखौ मावाखै बिथांमोनहा मोनसेबो मावाखै आरो दिनै जुदि बिटिसिआव नायोब्ला UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे कलेज UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे इउनिभारसिटि UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे हस्पिटाल UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया गोदान मोनसे गामिनि दालां एग्जाम्पल हो दा UPPLआ एग्जाम्पल होनो हाया ओंखायनो बिथांमोनहा मिनिंलेस खोथाफोरखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो बिथांमोनहा बुंबाय थाथों मिनिंलेस खोथाफोरखौ नाथाय रायजो राजाया जानसि खाफ्राबाय आरो रायजो राजाया मिथिगौ बिटिसि ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोनहा बिपिएफनो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव बिपिएफआ 100% सरकार दागोन मानोना UPPLनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव बिराद एक्सपार्ट आरो बिथांमोना अनलि मिसा खोथाल' बुंनो हायो दा बेखौ रायजो राजाया गोरबो बिख्ला हाबखांजोब्बाय दिनै बिथांमोनहा प्रभिन्सियलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा एनडिपिफोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा बिथांमोनहा कलेज इउनिभारसिटिखौ सरकारि खालामा बिथांमोनहा सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होआखै बिथांमोनहा बिटिआर रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभारसिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो दा बिसायख'थिनि सिगां गोबां खोथा बुंदोंमोन दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोनहा बुङा दा फेरेंगा मानाव गेदेर बिथांमोनहा बायदिसिना सोरखौबा मा होनो अपमान खालामनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बे UPPL सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो रोङा ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो रोङा बिथांमोना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा डाउन देखायनाय बेयाव बिथांमोना बिराद अस्ताद एग्जाम्पल हो मा होनो एभिडेन्स हो जे UPPLफोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद मावबाय बिथांमोना खुगायाव इउनिभारसिटि गायसनबाय बिटिसिआव बिथांमोना खुगायाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होबाय बिथांमोना खुगायाव लामा दालां बानायबाय नाथाय बेयाव बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया एग्जाम्पल हो नोंसोर बबेखौ मावदों खालि बिथांमोना फिउचार इम्पसिबल टेन्सखौल' बुंबाय थायो जे जों मावगोन आरो बेयाव 5 बोसोरा थांसिगोन दा ओंखायनो बिथांमोनहा खुगायाव बुङो हापाट्टा होबाय खुगायाव बुङो लामा बानायबाय खुगायाव बुङो दालां बानायबाय खुगायाव बुङो इउनिभारसिटि कलेज गायसनबाय खुगायाव बुङो साख्रि होबाय होननानै खुगायाव बुङो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होबाय होननानै दा ओंखायनो बेखौ रायजो राजाया मिथिगौ ओंखायनो जों खुगायाव बुङा रियेल खामानि मावनायखौसो रायजो राजाया लुबैयो सिल्ली MLA कन्स्टिटुयेन्सियाव मोनबा बिटिसिनि समस्ति गोलैयो निसिमा काजलगाव चिरां दुवार 13 चिरां आरो सालाखाथि बे मोनबायाव थांनाय MP इलेक्शनाव जोङो मोनथाम देरहादों मोनबा बिटिसि समस्ति गोलैयो सिल्ली समस्तिनि बाय इलेक्शनाव मानो होनबा फुरनायावसो जागोन नालाय गोदानाव जाया फुरनायाव बे फुरनायाव जोङो थांनाय MP इलेक्शनाव MPआव जेनदोंब्लाबो जोङो मोनथाम समस्तियाव जों देरहादों ओंखायनो रायजो राजाजों मोनथामाव देरहादों मोननैयाव जों एसे खमाव थादों ओंखायनो जोङो दा मोनथामाव बारा देरहानानै जों दंखायो ओंखायनो जों आसा खालामो जोंनि BPFनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि मावथि बिथांमोना सान हर खस्थ' मावगासिनो दं मैयाबो आंबो सालाखाथियाव मिटिं खालामहैदोंमोन ओंखायनो आं सानो जोङो बे मा होनो सिल्ली समस्तियाव जे बाय इलेक्शन जागोन बाव BPFनि केन्डिडेटआ देरहागोन आरो रायजो राजाया जिहेतु BPFखौ लुबैबाय
ओंखायनो BPF नो भट होनो थाखाय बिथांमोना आथुर जानानै दङ आरो बिथांमोननि गोरबो बिखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननानै हाग्रामाखौ पावाराव लाबोफिननानै बे ओनसोलनि आंखाल बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लानि दुखु बे ओनसोलनि रायजो राजानि दुखु बे ओनसोलनि आबादारिफोरनि दुखु बे ओनसोलनि फरायसाफ्रा साख्रि नागिरना मोनाखै बेफोरखौ मोनफ्रोमखौबो मा होनो फोजोबजोबनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान सनमानै मोजाङै समाजनि थाखाय खामानि मावहोनो थाखाय आरो जोंनि साफ्रोमबोनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय आरो BTC-खौ मोनसे पावारफुल आरो BTC-खौ बासायनांगौनि थाखाय BTC-आ जोंनि देश आरो बे देशखौ बासायनांगौआ साफ्रोमबो BTC-आव रायजो जानाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मानसिफोरनि बिबान हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिया मा होनो BTC बासायनांगौआव जागोन ओंखायनो बियो बाय इलेक्सननिफ्रायनो जागायगोन आरो 2025आ BPF-नि जागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फिन खनसे शिफ्ट जाफिनगोन बे 100% जौखोन्दो सैथो।